दा लोगो नोंथांमोन कार्बि आंलं मर्निं स्टारा खननै जेनबाय फार्स्टआव FC1 जों जेनबाय आरो मैया नर्थ इस्ट इउनाइटेड FC जोंबो जेनबावबाय बिथांमोना चान्स गैला होननानै बुंनो हासै बे खेबाव बड'लेण्ड FC जों देरहाबावोब्लाबो बिथांमोना कुनु प्रमोशन जानायनि जेबो सुबिदा गैला बिथांमोना दा डिएबिलिटि जाबाय बेखौ जोङो एसे हमनो हासै बेखौ जोङो दा बुंनो हासै एसे दा बिथांमोना बे समाव माबायदि पारफरमेन्स खालायबावगोन बड'लेण्ड FC जों बेखौ उननि समावसो फोरमायसिगोन दा लोगो नोंथांमोन दा बिथांमोना कुनु सुबिदा गैला बिथांमोना बड'लेण्ड FC जों आंनि बायदिबाथ' जेननानै थानायानो मोजां बड'लेण्ड FC खौ जाहाथे बिथांमोना देरहाहोयो बेनो मोजांसै बिथांमोननि थाखाय हेलो लोगोफोर गासैखौबो नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'आव बरायहरबाय आसा खालामदों नोंथांमोन गासैबो मोजाङैनो दङ लोगो नोंथांमोन दिनै आरो आं खेलानि सायावनो बुंथिनानै होनो होननानै भिडिअ लानानै फैलायबाय दा नोंथांमोना जोबोद खेला नायनो मोजां मोनो आरो दुरान्ड कापनि गेलेनायखौबो आसा खालामदों नोंथांमोना नायबाय दङ नोंथांमोन नर्थ इस्ट भार्सेस बड'लेण्ड FC बे जानानै थांबाय बेयावथ' जेनबाय नङा होमबा बड'लेण्ड FCआ आरो नेक्स्टआव FC1 जों गेलेनानै देरहाबाय दा बेनि उनाव फैयै फैयै जोंहा बड'लेण्ड FCआ गेलेगोन कार्बि आंलं मर्निं स्टार बे टीमजों गेलेगोन दा बे खेलाया माबायदि जागोन आरो सोर देरहागोन एसे आन्दाज लादोंना नोंथांमोना मैयानि खेलाखौ नायबायना नोंथांमोना नर्थ इस्ट भार्सेस कार्बि आंलं मर्निं स्टार बे मेट्सआ जोबोद नायनो मोजां जादोंमोन आसा खालामदों नोंथांमोनाबो नायदों आंबो नायदोंमोन दा खेलाया जोबोर जबरदस्ति जादों देरहाथारनांगौ बेबायदियाव गेलेदों जसआव गेलेदोंमोन कार्बि आंलं मर्निं स्टाराबो गलसो सोनो हालायदों नाथाय उनाव मा जाखो कार्बि आंलं मर्निं स्टारा जेननो गोनां जाबाय दा खेलाखौ नायनानै माबादि मोननाय दा खेलाखौ नायोब्लाथ' कार्बि आंलं मर्निं स्टाराबो जोबोद मोजाङै गेलेदों जबरदस्ति गेलेदों बिथांमोना बिराद जसआव गेलेदोंमोन थेवब्लाबो नर्थ इस्ट इउनाइटेड FC खौ बिथांमोना फेजेननो हायासै बिथांमोना खननै जेनबाय दा बे कार्बि आंलं मर्निं स्टार मैया नर्थ इस्ट इउनाइटेड FC जों जेननायजों बड'लेण्ड FCआ गेलेगोन बड'लेण्ड FCआ नर्थ इस्टजों गेलेनाय समाव माबायदि गेलेदोंमोन गल बेसे सोनो हानाय गल बेसे सोजानाय दा बेखौ नायनो थाङोब्ला जोंनि बड'लेण्ड FCआ गलसेबो सोनो हायाखैमोन नङा होमबा नाथाय कार्बि आंलं मर्निं स्टारा गलसे सोदों मैया आरो जोंनि बड'लेण्ड FCआ 6 गल होजादोंमोन नङा होमबा कार्बि आंलं मर्निं स्टारा गल बेसे होजानाय नर्थ इस्ट इउनाइटेड FC जों दा कार्बि आंलं मर्निं स्टारनि खेलाया माबादि बड'लेण्ड FCनि खेलाया माबादि बेखौ जोङो एसे साननांगौ जाबाय दा गमामायैनो नेक्स्ट गेमाव 13 आगस्टआव जितु जानो थांगासिनो दङ बड'लेण्ड FC भार्सेस कार्बि आंलं मर्निं स्टार बे खेलायाबो बिराद हिट जागोन आंनि बादिब्ला दा कार्बि आंलं मर्निं स्टाराबो गोरलै टीम नङा बिसोरबो टीमखौ मोजां बानायदों बांसिन बिथांमोना ओरै शिलं मणिपुर बेफोरनि प्लेयारफोरखौ लायो एबारबो लादों दा बिथांमोननि टीम मेनेज खालायनाया एसेबां गोरलै जायाखै बिथांमोनाबो मोनसे स्ट्रं टीम बानायदों दा बेयाव बड'लेण्ड FCआ देरहाथारगोन बा कार्बि आंलं मर्निं स्टारा जेनथारगोन होननानैबो जों बुंनो हाहरनाय नंला मैयानि खेलाखौ जेरैबायदि जोङो नुबाय दा अब्ला जोङो रावबो बड'लेण्ड FC खौ देरहाथारगोन होननानै बुंनो हाया कार्बि आंलं मर्निं स्टाराबो मोनसे मोजां टीम बिथांमोननि टीम मेनेज खालायनायाबो एसे स्ट्रं जादों एबार स्ट्रंसिन जादों थांनाय बोसोराव जेरैबायदि बानायदोंमोन बिथांमोना बेनिफ्राय स्ट्रंसिन बानायनायखौ नुदों आरो दा खेलाखौथ' जोबोद स्पिड गेलेदोंमोन मैयाबो दा मा बुङो आंथ' जेबो बुंथ'ला नोंथांमोना मा बुङो सोर देरहागोन एसेबां इजि जानाय नङा इजियाव लानो नाङा बड'लेण्ड FCआबो जोबोद टाफ जागोन आरो फेजेननो दा बेखौ जेबो बुंनो हाला जायखियानो जाया मानो बड'लेण्ड FCआ एसे मोजाङै
नांगोन आरो देरहानाय बायदि गेलेनांगोन बेखौ जों आसा खालामबाय बेखौ जों मिजिंथिहरबाय लोगो नोंथांमोन बड'लेण्ड एफसिनि दाखालिनि खेलाया FC1 जों जे जादोंमोन ना बेखौ नायनो थाङोबाथ' मोजाङानो दा बयनिख्रुइबो मेहेरगोनांसिन खेलाया जादोंमोन जेनब्लाबो नर्थ इस्ट इउनाइटेड FC जों जेब्ला गेलेदोंमोन बड'लेण्ड एफसिआ बे खेलाया जोबोद नायनो मोजां जादोंमोन अपोजिशननि टीमा जुदि जोबोद स्ट्रंबाथाय बै मोनसे टीमा बिराद स्ट्रं जायो खेलाया नायनो मोजां जायो आरो दा लोगो नोंथांमोन नायनोथ' फैथाराखै नोंथांमोना अडियेन्सआ जोबोद खम बे बड'लेण्ड एफसि भार्सेस कार्बि आंलं मर्निं स्टार बे जाहैबाय जोंनि आसामनिनो मोननैबो लकेल टीम दा बेनि गेजेराव सोर देरहायो सोर जेनो बेखौ जोङो उनाव मिथिसिगोन जों बे खेलाखौ जोङो नायनो हासिगोन उनाव आरो खेलाखौथ' नायथारनांगोन नोंथांमोनाबो नायथार जेखियानो जाया मानो नोंथांमोन नेक्स्टनि थाखाय वेट खालायदो बयबो नायनोसै जोङो नोंथांमोनाबो नायदो बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ गोजोन्थों